बापावै बे अमा राजा गेसाव भाजाया आंखौ जेलाव थिनहरदोना आंनि अननायखौल'सो नुदों नों अमा राजा आंनि मुगैनायखौथ' नुवाखै जोबथेसालिनिफ्राय गलांबानो नोंनि फिसाजोखौनो हाबा खालामगोन आं जायखिजाया 18 बोसोरखौ जेने थेने जाहोगोन बिनि उनाव सानफ्रामबो थैनि मोदै गहोबाय थागोन आं नोंखौ मिथिबाय अमा राजा हद थाबाय थानो हाला बिदि लान्थिनो ओइ गड आंखौ जेलनिफ्राय हगार हरदोलाय मा दावराव खालामबाय थादों दावराव खालामनायसो नुदों होनदोंना हा आंखौ दाय गैया मा गैया जोबथेसालियाव जोबना दोननानै रावखौबो ओरैनो जोबनानै दोना सिरि सिरि था रागाखौ हले डेन्जार जोंखाबाय आं नाथाय रागाखौ आं बहा बाहायनो बिनिखायनो दसे उन्दुनानै रागाखौ बावथ'ना थानोसै आं बिनि उनाव अमा राजानि फिसाजोखौ माबोरै गोसो थोनांगौ बिनि खायदा बोरै खालामहोलांबाय थानोसै आं दानिफ्रायनो दसे उन्दुना लानोसै आं बांग्राबो दंलायथारो मोजाङानो जाबाय दे सोर मिनिदोंलै ओइ बांग्रा मा खबर बांग्रा सिमांसो जाखोना मोगथांसो जाखोब्रा माथो हिनजावसाफोर बायदि नुनाय बायदिसो मोनबाय आं आयै बेसोरा बांग्राया रावबो हिनजावफोरखौनो नुफेराखैमोनदां जेलनि ओंखाम जायै जायै हाय बांग्रा हेल' बापावै सोर नोंसोरलाय आं सोरगोनि राजखुंग्रि आरो आं फाथालपुरिनि राजखुंग्रि बापावै नंगौना नङाब्रा नों माथो जेलाव हारसिं थानानै बरिं मोनदोंनो बेनिखायनो जमराजा नोंखौ लांनो थिनहरदों जोंखौ मा जमराजा औ जमराजा लोगोफोर बेखौ हमदो बापावै मा होनखो मा नोंसोरखौ जमराजा थिनहरमारदों औ ओइ थङालिफोर मा एसे दावराव जाबाय थादों सिरि सिरि था बै सेंग्राखौ एसे जंखायनो होहाय मा सेंग्रा जंखायनो मोनि बिराद गोबाव जाबायमोन सिरि सिरि था नङाबा नोंसोरखौ गासैखौबो साजा होगोन आच्छा नोंसोरबो जेलनि ओंखाम जानो फैदों नङा होमबा आंखौ सिगिलायदों माथो आरो फैनाय लोगो लोगो नोंबायदि हेन्डसाम सेंग्राबो नुफैबाय हेन्डसाम औ नोंनि खर'नि खानायखौ बिराद मोजां नुदों आरो नोंनि खर'आबो आलु बायदिथार दे खेबसे दांना नायनि खबरदार आंनि खाथियाव फैबा माथो जानोखाय नोंनि खर'खौसो खेबसे दांना नायगोन बापावै माबायदि जारलायाव गोलैफैखोब्रा आंलाय हिनजाव गोजा लोगो मोनफैबायलै होद बोरैबाबा मोजाङानो जाबायलै गासिखौबो एदावजोबगोन साल्ला आच्छा आंनि खर'खौ दांना नायनो होनदों नामा दे दांना नाय सोर माखौ दांनो गोसो जायो गासिखौबो दांना नाय ला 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 लु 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 ला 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 ओइ हांग्रामोन्दै आइ दे आच्छा दाउखा बेटा आइया बहा थांदों आयंमोननि न'आव थांदों आयं थबसिमोननाव सोरबा हौवा गोदान नायनो फैदोंनो आयं थबसिखौ आइदै मा जाखो आफा एसे बिखा सानाय मोनदोंलै बेटा होमबा डाक्टरनाव थांनोसै आफा बेटा माखासे बिखा सानाया डक्टराबो फाहामनो हाया आच्छा होमबालाय आइदै बिखायानो साबाय माथो बेवाइफोर थबसिखौ सोर हौवाया नायनो फैखोब्रा माथो हांग्रामोनदि आंनो खोन्थालायाखैलाय सोर नायनो फैखो बेवाइफोर थबसिखौ अब्ला खोथाफोरा मिलायबाय जेब्ला हाबानि थारिखखौबो थि खालामदो आरो मोनोब्लाथ' आं हिनजावखौ दिनैनो लांगौमोन समाजनि नेमखान्थि बायदियैसो हरगोन जों फिसा हिनजावखौ दे होमबालाय हाबानि थारिखखौ थि खालामदो मा जाखोमादों बेवहाय सिरिथा जावैसो गोदान नायनो फैदों थबसिखौ आच्छा बारु थाइबानि लारु आंनि बेवाइफोर थबसिखौ नायनो फैनाया नोंसो होमबा औ आंनो बिहावसो एसे साइड जालाय थेंकुर बिहावसो आच्छा बेवाइफोर थबसि बुंलाय बे मानसिखौ बहानिफ्राय खना मोनखो नों माबा दाखालि हाथायाव थांदोंमोन आं देवबार हाथायाव बेवहाय फैसा 50 थाखा नुदोंमोन आं लामायाव ओमफ्राय बे फैसा 50 थाखाखौ आंबो नुफादोंमोन ओमफ्राय मा जाखो ओमफ्राय बे फैसा 50 थाखाखौ नैबे आलासिया लानानै थांदों ओमफ्राय नों मोनासै नामा उनाव मोनदों आंनि नाम्बारखौ बियो लानानै थांदों बिनि उनाव फैसा 25 थाखाखौ आंनो होफिनदों बेनिफ्रायनो जों सानैया रायज्लायै मोजां मोनलायदों आइला नोंसिना प्रेम काहानिया बिदिसो होमबा लामायाव सानैबो फैसा 50 थाखाखौ नुबाय बिनिफ्राय फैसा 50 थाखाखौ सानैबो रानलायलायनानै मबाइल नाम्बार लालायबाय रायलायलायबाय माबे खर'नि लाभ स्ट'रि लेबेलाय नुफेरा खोनाफेरा गोदान लाभ स्ट'रि उन्दैफोर नों बुजिनाय नङा आच्छा आं बुजिया नामा लाभ स्ट'रिखौ जियानो जादोला दे जावैसो जोंहा जावैसो गोदान मोनबाय बेनो थोबाय आरो जावैसोआबो हनै नायनो मोजांथार अमा राजा दावराव दा खालामसै उन्दैफोर
नों जिखियानो बुङा मानो जों सानैया मोजां मोनलायबाय दा हाबा जानोसै आं दादुलाखौ जोबोद मोजां मोनबाय दादुला आच्छा होमबा बिथांनि नामा दादुलासो आइ नामाबो दादुलासो होमबा मा दादुला नाम जाखो नोंना सोर दोननाय नोंनि नामखौ दादुला माने गोदो उन्दैयाव आंनि आखाइ आथिं दादु दंजोबोमोननो बेनिखायनो दादुला नाम दोनबाय आरो आंनि आइ आफाया आच्छा बेवाइफोर नों बे दादुलाजों दादु जानो थांसै नामा ओइ उन्दैफोर आंनि दादुलाखौ बिदि दाबुं दादु गोनांबाबो आंहा मोजाङै जोथोनै लागोन नों जेबो बुंनाङा उन्दैफोर जावैसो जों बे सोमोन्दोखौ पाक्का सानबाय नों जेबो दासानसै जावैसो आच्छा होमबा नोंसोर दादुलाखौ बिजामादै लानो गोसो जामारबाय मा मावो नों दादुला बे मा मावो मा बावा सोंबाय थानांला दे आं गासैखौबो मिन्थिखाजोबो जायखिजाया हाबानि थारिखखौल' थि खालामदो दे उन्दैफोर आंनि हाबाखौ नोंनो खुंनानै होदो दे उन्दैफोर आं नोंनाव दिनैसिमबो जेबो बियासै उन्दैफोर अमा राजा आंनि हाबाखौनो खुंनानै होदो दे बिदि होननानै आंनि गोसोखौ मम बायदि गलि होबायलै नों बेवाइफोर नोंसोरो बे हाबाखौ एसेबां लुगैथारदोंबालाय खालामना होनोसै आरो आं हले बे हाबाखौ दासिमबो राजि नङालै जावैसो जों बेखौनो बिजामादै महरै सायख'खाबाय औ जों बेखौनो बिजामादै महरै सायख'बाय आरो सानैबो गोसो होलायबायबालाय लालायथोंसै आरो माथो आंहाबो गुमै दादुला मोनगोन बिराद खुसि मोनथारदोंना नोङो हांग्रिमोनदि हाथाया लोमलायाखै जे गुमै गोदान मोनगोन आवलाय आरो मिनिथो बिनानाव हांग्रिमोनदिया ओरैनोब्ला बारा मिनिखाया आइ हांग्रिमोनदि बिजामादै गोदाननि थाखाय जानो थाखाय माबा मोनसे लाहार फाहार खालामदो दे आरो जावैसो अमा राजा थांलाय जौ बिदि नागिरनानै लायलाय वाह बिराद मोजां खोनादोंथ' आंखौ जौ बिदि लायनो होलायनाय जौ लोंनायखौ साफा साफा जेरावसो सोनानै दोनजोबगोन आं नोंसोरखौ बांद्राय जादोंना नोंसोर जानांगौ सालथे आंखौ बारा मोजां मोनासै बिनि आखुआनो बिदिनोखा गोफा उनाव मोजां मोनलांगोन दे नों जेबो साननाङा गुमै दादुला दे जानाय लोंनायफोरा लाहार फाहार खालामदो रायलायनाया गोबां जाबाय जागोन दे आफा बेवाइफोर थबसि मानो बिदि खालामखोब्रा नोंलाय आं नोंखौ इसेबां अनोमोन आइदै सोरबा गाजोल दोनानै होनाय बायदि मोनबाय आंनि गोसोआव आइदै सामस्रिनि उनाव थार गोसोजों सोरखौबा मोजां मोनदों होननानै बुङोब्ला बेवाइफोर थबसिखौनो मोजां मोनदोंमोन आं जाम्बिबि आगिगि भद्रद्र मावथिथि समायना गियानिनि बेसेबां मोजां मोनोमोन आं बेवाइफोर थबसिखौ बेवाइफोर थबसि मानो बिदि खालामखोब्रा नों सना आंनि दा मा गोसोजों बावगारबावनांगौ जाखो गोसोआ 10थामोनब्ला जेबो नंलामोनलै गोसोआनो बोरैबा मोनसेल' जाबाय बिनि खावसेयानो नोंनि खावसेया गुबुनफोरनि बोरै जानांगौ जाखो बेवाइफोर थबसि बेवाइफोर थबसि बेवाइफोर थबसि बेवाइफोर थबसि र' गाबथ'आ आंहा मादालिखौ लोगो हमहैनांगौना दिनै बिनि उनाव जेसेबां दुखु जानांगौ दुखु जागोन आं मादालि बेसेबां गोबाव नेखो नों आंखौ आधा घन्टा जाबाय बापरे बिराद गोबाव नेबाय माथो सरिलै मादालि सरि आच्छा मादालि फंसे बाथ्रा बुंनि आं दिनैनिफ्राय नोंखौ लोगो हमथानो हानाय नंला दै आं मानो सार आंना एसे पार्सनेल प्रब्लेम जादों बेनिखायनो लोगो हमथानो हाला अब्लाबो टाइम मोनबा आं नोंखौ कल खालामगोन दै बेथ' मा राजासोलै मा राजा आइला माथो सोरबासोलै मा राजा आं नोंखौ नुखाबाय नों थाखोमाबाबो गलाथ' माने गलालै मा जालायखो आंहालाय माने नोंखौ आं नुबाय नोङो थाखुमाबाबो गलानै जादोंब्रा आच्छा बेवहायलाय बोरै मोनफैगोन नोंलाय नों जेरै मोनफैदों आंबो बिदिनो मोनफैदोंब्रा आच्छा बे जारौआलाय सोर जालायखो बियो मादालि मानि मादालिब्रा मादालियालाय बहा थाबावनांगौ जाखोब्रा थाइजौनाव थायो थाइजौनाव बेथ' थाइजौ नङा नालाय बे मादालिब्रा मादालि बा नामाबो देन्जारथारलै समायदों मादालि आच्छा मादालि अमा राजाजोंलाय मा खालामफैदों नोंलाय जों माबा मोनसे खामानि दङ बेनिखायनो लोगो हमफैदों आच्छा दे अमा राजा देब्रा माबा मोनसे जाहोलायदो साला गावहानो जानो फैदों बिनिफ्राय आंखौसो जाहोफैदों होननानै बुंदोंना नों जाहोदोब्रा मारवारि दिमाग खाथि नाङालै दखान होदों होननानै मारवारि दाजा नों जाखाबायानो आं मारवारि ससे बिहारि ससे गुजराती ससे जाफ्रामजोब्बायानो आं बेंगलिबो ससे थै साला सुवाद जागोन दे जिराय आरो मोनसे खोथा खोनासंलाय मा खोथा बे बेवाइफोर थबसिखौ सोरबा नायफैनायखौ मिथिगोन ना मिथिया नोंलाय बेखौलाय आंबो सम नायोब्रा थबसिखौलाय मा होनखो नों बेवाइफोर थबसिखौ नोंबो नायखोमायो ब्रा आंलाय गासैखौबो नायो जेरै नोंखौबो दा नायगासिनो नैबे मादालिखौबो बेवहायलाय माथो गिदिर खोथाब्रा
बे दसे नायनाय आरो अराय समनि थाखाय नायनाय बे बेलेग खोथाब्रा आच्छा बिदि आं रावखौबो नायफेरबोआसैना नोंजोंबो मा जाबावगोनलै बेवाइफोर थबसिखौ सोरबा दादुलाया नायनो फैदों बे दादुलाजोंनो बेवाइफोर थबसिया हाबा जासिगोन बा दादुलायाथ' आंनिसो बिदा मा ओइ आंहा खर' गिदिंबायलै खर' गिदिंनाय मोनबायलै आं खर' गिदिंदों होनबा जायाथ' जाहोनांगोन लोंहोनांगोन नों आंखौ दिनैनो आरो दानो ओइ सन्तला खर'आ गिदिंजोब्बायलै आंना खर'आ गिदिंबायलै डाक्टरनाव लाना थांलाय आंखौ डाक्टरनाव लाना थांलाय ओइ साला सुवादा बिहुसो जाबाय माथो ओइ मादालि ना मा होनो थौ बेखौ हस्पिटालाव लांनोसै जागोन दे साला सुवादनाव साहा खापसे बिबाबो बिहुस जायो थै मा जाखो हापां नाजिबुदां नों जाथिखौ नुदों नामा जाथिया दाबो फैयाखै न'आव ओहो नुवाखैथ' आंथ' अफिसावसो दं न'आव फैयैखाय सोंहरदों आं बेबा बहा थांनाय एसे खबर लाबानो जाबाय जागोन दे आदा जाथि फै हाबफै जिराय माबाफोर खौरां नामा जाथि आदा आं केरालायाव थांफिननोसै नाथाय मानो आंथ' नोंखौ बुंखादोंमोन बे न'आवनो था होननानै आदा आं केरालायाव थांफिननोसै मा जादों बेखौथ' बुं जेबो जाहोन गैया आदा आइया माबाफोर बुंदों नामा जाथि आं आइजों रायलायगोन नाङा आदा आं न'आव थाला जाथि नों आंनो खुला खुलि खोन्थायाब्ला आं नोंखौ हेफाजाब होनो हानाय नङा नोंहा माबाफोर जादोंबा आंनो फोरमाय जेबो जायाखै आदा अके आदा आं थांनोसै न'आव लोगो मोनगोन खोथायाथ' गोसोनिसो खोथा खोमा सोरबा सिख्लाखौ जोबोद मोजाङैनो मोनबायदां नाथाय बे सिख्लायाबा सोर बेखौ आं दा मिथियाब्ला बोरै हेल्प खालामनांगौ जाखो अब्लाबो एसे उदिस लानांसिगोन सोर सिख्लानि थाखाय जाथिया एसेबां दुखु मोनदों गसाइ मानो बिहुस जाखोब्रा बेलाय जारलासो जागोनलै बेजोंबो मानो बिहुस जाखो आंबो मिथिया आं आदानि नामखौ दादुला होननानै खोन्थानायावनो बिहुस जाबाय बियो आच्छा दादुलाजों गोथौ सोमोन्दो दं खोमा होनबा बेहा जियानो जादोला ओइ दुस्त रेस्ट लाथ'दो दे थोदो मादालि थांनोसै ओइ बिखा सादों गोसोआ सादों दुब दुब माइ सौदों बेवाइफोर थबसि मानो दादुलाजों हाबा जानो नागिरखो आरो दादुलायाबो मादालि बिदासो जाबायना आं जाय हिन्जावजों लाइन मारिगासिनो बिनिसो बिदा जाबायना मा जाखो थारैनो बुहुमा गल गल मार जेसेबां गोजान थालाया मानो गल गल गिदिंनानै खाथियावनो सहैफिनो बिखा सादों गोसो सादों